बेसारा बरखौसो नायनो लुगैदोंमोन आं, बेसारा खान्दाल' जाबायमोन। मोनखोना मोनदिया बेबा। नों मा नायबाय थादों? नों मा नायबाय थादों? मा नायबाय थादों? नैखौनो मा जाखो खोन्था। बे सिख्लाया नायना लाबोनाय सोरनिबा बहानि मिथिया, बाहेर माने नुबाय थादों, मैयानिफ्राय नुबाय थादों। मा जादों? ओमफ्राय हाबा जादोंमोननो, हाबा जाखांनानै हाबायाव मोसालायदों मालाय। हाबा जाखांनानै 5 दिन ना खानबा ना 6 दिन थानानै मुथुथे खना बाना फैसा लानानै सिन्दुरफोरखौ हुगारनानै खारलांबाय न' 11टा बाजियाव। हे भगबान, खारबाय हाबा जागोन। जोंनि बर'फ्रा मोजां नंमारला, जोंनि बर'फ्रा मोजां नंमारला, खालि खारनाय, खालि खारनाय। गुबुन जाथिफोराव सोंदों बर' माने देन्जार आरो खानबाना 6 दिनल' जादोंमोननो, खना मोनदोंमोन, खनाफोरबो बुंदों आरो बिदि मोनदों ना मोनाखै मिथिया। बेसारा बरखौसो नायनो लुगैदोंमोन आं, बेसारा खान्दाल' जाबायमोन। मोनखोना मोनदिया बेबा। गोदान हाबाजों जारलालै खयथिबो बर'फोरजों खारजाबाय नुनानै हाबा नांबायलै आंखौ।